हेलो लोगोफोर बे समाव नोंथांमोननो मोनसे जोबोद दुखुनांथाव आरो जोबोद गोनांथार रादाब फोसावना लानाय जादों आरो बेजों लोगोसे नोंथांमोनजों बेनि बागै सावरायनो नागिरदों। दा बाहाय नुनो मोननाय जागोन नोंथांमोनहा दिनै नुनो मोननाय जानांगौ खौरां बिलाइयाव। दा बाहाय बड'लेण्ड रादाब खौरां बिजोङाव होनाय बायदिबा नोंथांमोनहा नुनो मोननाय जागोन जे तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय सेनं पाहारपुर गामियाव अजित रामसियारि बिथांनि न'खराव भारतारि रौनिया हानजाया अदेबानि बिथांमोना मुंख'दों पान्जाब रेजिमेन्ट होननानै। दा बेनि प्रेक्टिस खालामनाय गुलिया आरोबाव फिन खेबसेबाव बिथांमोननि न'आव फैबाय आरो बावैसो सान सिगाङाव बेयाव बिदिनो गुबुन मोनसे न'खराव फैनायनि खौरां नोंथांमोना नुदोंमोन। फिन खेबसेबाव दिनैहाय आरोबाव बे सासे बर'नि न'खराव गोग्लैफैदों आरो बिथांमोना फोरमायनाय बादिब्ला खौराङाव बुंनाय बादिब्ला नुनो मोननाय जादों जे बिमा फिसा सानैजों बिसिनायाव उन्दुबाय थानाय समावनो सानजौफु समाव बेयो जादों आरो बे बेसेबांबा गिदिर गिख्रंथाव मोनसे गुलिया थिं सोरखिनानै आरोबाव बेनिफ्राय इन्जुर सोरखिनानै फारसेथिंजाय बेनि खामसालिया हायाव गोग्लैफैदों। नाथाय खाफाल मोजां एबा गोजोनथाव बाथ्राया बेल' जे बियो ब्लास्ट जायाखै एबा बेरफ्रुवाखै। दा बेखायनो जेबो खहा जायाखिसैबाबो मानसिनि खहा जायाखिसैबाबो न'नि खहा जादों। दा बे मोनसे जाथाया जोबोद दुखुनांथावै जानानै थांदों आरो बेनि बागै बिथांमोनहा गोबां सरकारनि सायावबो खावलायदों। दा गुबुन गुबुन माखासे माने रौनिया हानजा बिथिंनिफ्रायबो खावलायनाय जादों। नाथाय जोङो बेखौ नुदों सिगाङावबो साननैसो सिगाङाव जानाय जाथायनि बेलायावबो बेबायदि खावलायदोंमोन आरो बेयाव बुंनाय बादिब्ला दासिम गोबां बेबायदि गोबां खहा जालांबाय। मानसिल' नङाबाबो मानसिनि न' नङाबाबो गोबां ओनसोलनि थानाय जिब जुनारफोरनि सायाव गोबां बे खहा जालांनायखौ खिन्थादों। दा जेखि जाया मानो बेयो जा दिनैसिम जादों बेयो नङा, गोदो सिगांनिफ्रायनो जादों, जों नुनो मोनबाय आरो जालांबाय थानो नागिरदों। दा बेनि थाखाय नाथाय बिथांमोननि फिसा गोरिब माने दुखुथिया न'खरा बे गावसिनि जाथायनि बागै लानानै हारसिङै बा गामि मोनसेया हारसिङै सरकारनि सायाव बा रौनिया हानजानि सायाव जुजिलांनानै देरहानांगौआ बे गोरलै नङा। दा बेनि थाखायनो बिथांमोनखौ हेफाजाब होनो थाखाय जोंनि बिटिआर सरकार माने बिटिसि सरकार, फारसेथिंजाय रौनिया हानजा आरो फारसेथिंजाय बर'नि बा ओनसोलनि गुबुन गुबुन समाजारि आफादफोरा ज' जानानै बेयाव माखासे सावरायलायनायनि गेजेरजों बे बे जेंनाखौ सलिउसन खालामनो हायो गोसोबा। दा बेखायनो बेखौ खालामोब्ला मोजां। बेनि थाखायनो जायफोर नोंथांमोना सरकारजों सोमोन्दो दङ बे नोंथांमोना सरकारखौ बुंनांगोन आरो जायफोर नोंथांमोननि गेजेरावहाय जायफोरहा माने समाजारि आफादफोरजों सोमोन्दो दङ बेयाव नोंथांमोनहा बेखौ बुंनांगोन दैदेनगिरिफोरनि सिगाङाव आरो बेखौ जयैनो सोदांनानै होनो नांगोन। नङाबा बियो बिथांमोननि खैफोदा जोबनाय नङा आरो बिथांमोननि खैफोद माने जोंनि खैफोद माने बयनिबो खैफोद। दा बेखायनो बे खैफोदखौ जोङो गावजों गाव जों सानलायलायनायल' थाया मानो जयै सावरायलायनायनि गेजेरजों आरो बैसोरखौ माने रौनिया हानजाखौ खावलायनायनि गेजेरजों जाहाथे बे फारसेथिंजाय गामि फारसेथिं थानायथिं न' फारसे थानायथिं जे गुलि बारुद फैया, दा बेबायदि जाहाथे एक्सिडेन्ट आरोबाव फिन जाया बेनि थाखाय खावलायहैनो नांगोन आरो बेखौ थाबैनो एबा गोख्रोङैनो खालामनांगोन जाहाथे उनाव आरोबाव बेबायदि फिन खौरां नुफिना। दा बेखौ जोङो मावनांगोन। दा बेनि थाखाय नोंथांमोनजों लोगोसे बे बाथ्राखौनो बुंहरबाय। नोंथांमोनाबो नोंथांमोननि खुगाजों बुं, नोंथांमोनाबो जायखौ लोगो मोनो एबा जायखौ बुंनो हाथाव, जाय खामानि मावनो हाथाव बेखौ नोंथांमोनाबो नोंथांमोननि रावै बुंनो हागोन। दा बेबायदि बुंलायलायोबासो जोङो मोनसे माने खैफोदखौ मुक्ति मोनहोनो हानाय जागोन। दा बेखिनि एसेनोसै, गोजोन्थों।